जारु जारु नोंनि गुस्थिजों मादि हायना सारफावखो नोंनि अननायजों जारु जारु नोंनि गुस्थिजों मादि हायना सारफावखो नोंनि अननायजों माब्लाबा समाव हरखाबै आं गोमाब्ला अब्ला नोङो अनजालि मा खालामगोन माब्लाबा समाव हरखाबै आं गोमाब्ला अब्ला नोङो अनजालि मा खालामगोन मोजां ना खामानि मावनो हेलो गाइस हायेन आं YouTube खुलिबाय पार्टिबो होजोबगोन आं न' लुजेननायनिफ्राय दंजोबखायो आंनाव खुलुमबाय नोंथांमोनखौ आखाइ फारसेजों खुलुमबाय दे लोगोफोर गाज्रि जामोनसै नै माला जोबबावगोन आरो आं लाजियो होनबाय आं लाजियो ए नंगौ नामा लुना हो दोसोदों दासो थाब थाब लाबोदों आरो लाबोगासिनो राय गोलाव जाहांबाय बुरजा जाहांबाय लाबोगासिनो बरिया दा दासो बरिया जादों मबाइल बिसोर मिनिदों बिदा जग' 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 गाबो जोबाखैनो जोंना खामानिया जोब्बाय लाइटजों मावना नांगौ दा उपाय गैया दायो लोगोफोर जों गिर्जायाव थांसै मोनाबाय दिनैनि ब्लगखौ बेयावनो एड खालामबाय बाय बाय